मटर बारनो साइकेल बाइक बारनो एसे सुबिदा जायो बे खामानिखौ सोर मावगोन कुइसना बेसे मिथिबायना आदसा रायजोफोर मेन कन्टेन्टआव थाङिनि सिगांनो गिबियावनो बयखौबो बरायग्रोनायजों लोगोसे मोनसे बाथ्रा बुंग्रोनो इच्छा खालामबाय मैया दाखालिसो हिन्जाव गदाय लानाय हौवा गदाय लानायनि सायावहाय आपडेट होदोंमोन सरकाराहाय फोसावना होदोंमोन जे साख्रि मावनाय जायफोरा इमप्लयार्सफोर बिथांमोना जुदि हिन्जाव गदाय लायोबा हौवा गदाय लायोब्ला साख्रिनिफ्राय बेन खालामनाय जागोन आरो गोगोम एक्सन लानाय जागोन ना बिनि उनावनो जोङो निउसफोरावहाय खोनानो मोन्दों जे सासे हिन्जावानो सानै हौवा लानाय मा बुंनो रायजोफोर नङा होमबा आसरितसो मोनबाय आङो जुदि बे केसनि सायावहाय बे जाथायनि सायाव जुदि बिजिरनानै रायोबा रायजोफोर मानो लांखो मानो सानै हौवा लानो गोनां जाखो मा खारनाव लाखो मा जाहोनाव लाखो जुदि बिजिरनो थांबा सोदोबफोरखौनो बुंजायालै रायजोफोर मिथिबायना जारलासो मा बुंनो आरो सयथिनोबो जोंनि बर' हारिनि गेजेराव जे बिदि इसिबां मा गिदिर बट ना मा बुंगोन रायजोफोर सोदोबफोरानो ओंखारा सोदोबफोरानो ससियेल मिडियाफोराव बुंजायै रावसो ओंखारो सयथिनोबो बिजिरनो थाङोब्ला जाहोनफोरखौ नागिरनो थाङोब्ला मानो लानो गोनां जाखो मा कारनाव लाखो मा उफायाव लानो गोनां जाखो सानै गाहाम हौवा सयथिनोबो बै हौवा सानैयाबोथ' मा खाना नामा बिसोरहा मा हिनजावानो गैला नामा सयथिनोबो जारलासोलै दा बारा सोदोबफोरा बोरैबासो ओंखारलांगोन रायजोफोर दिनबाय बे बाथ्राखौ बेयावनो बेनिफ्राय मेन बाथ्रा बुंनो नागिरनाय बाथ्राया नैबे जोंहा नोंथांमोना ससियेल मिडिया आरो जोंनि निउस पर्टेलफोरनि गेजेरजों नुबोगासिनो दङ बिटिआर सरकार जोंहा इउपिपिएल सरकार प्रमद बर' सारनि सरकाराहाय बिटिआरनि सिङाव थानाय पर्बतजरा एरिया जाय एरियाया गोदोसोनानै एकदम गोग्लैसोनानै दङ होननानै जों खोनानो मोनबाय थादों दाखालि बावै जोंहा डक्टर आलफ्रेड बिथांनि चेनेलावबो जों गोबां नुदों बे एरियाफोरखौ आनडेभेलपमेन्ट एरिया गोबां दायो सरकाराहाय खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर नङा होमबा इउपिपिएल सरकाराहाय प्रमद बर' साराहाय गोबां मोजां खामानि मावदों माबायावहाय पर्बतजरा एरियायावहाय मोजां मोनदों माखौथो बुंदों परिबर्तन सरकार नङा होमबा रायजोफोर परिबर्तन जानांगोन गामिया परिबर्तन जानांगोन लामा सामाया परिबर्तन जानांगोन न'खरा परिबर्तन जानांगोन नामावल' बुंबा जाया खुगायावल' परिबर्तन सरकार होनबा बुंबा जाया नङा होमबा रायजोफोर इलेक्सननि सिगांल' परिबर्तन सरकार होननानै बुंबा जागोन नामा जाया खुगायावल' परिबर्तन सरकार होनना बुंबा जाया जानांगोन प्रेक्टिकेलि मावनानै देखायनांगोन होमबासो रायजो राजाफोरा फोथायगोन जे हसायैनो बे सरकारा परिबर्तन लाबोमारबाय होननानै नङा होमबा रायजोफोर दा मा होनना बुङो पलिटिक्सनि बाथ्रा नालाय मा बुंनो मोजां खामानि मावदोंना मावदों आरो बिदि सोंखारिलायनाय बेफोरथ' जाखायो बेफोर नर्मेल बाथ्रा जों पाब्लिकफोरा गासिबो मिथिखायो दा इउपिपिएल सरकारा खामानि मावदों मन्दिरफोराव खामानि मावदों लामा सामानि थाखाय सिन्था खालामदों नङा होमबा दा गुबुन मोनसे बा बिपिएफ पार्टिखौ बिथांमोना बुंखागोन अभियासलि 17 बोसोराव मानो खामानि मावनो हायासै मा मावना थानाय पर्बतजरा एरिया 17 बोसोराव बिपिएफनिफ्राय हाग्रामानिफ्राय मा मोनखो बेफोरबायदि बाथ्राया पलिटिक्सनि नालाय ओंखारखागोन बियो नर्मेल बाथ्रा नङा होमबा रायजोफोर मा रावजों मा पइन्ट दिहुननानै जावलायबाय था जोंहा रायजो राजाफोरा बुंनो बेयाव जेबो गैया बिपिएफ इउपिपिएल माबायदि जावलायलायो माबायदि रायखुमालायो बा माबायदि पइन्ट लानानै बिथांमोना सोंखारिलायो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया खिन्थु गामि ओनसोलफोरा डेभेलप जानांगौ परिबर्तन जानांगौ रायजोफोर लामा सामा परिबर्तन जानांगौ दालां मोनसे मोजां गैया जोंनि एरियाफोरावहाय बबेबा जायगायावहाय बिटिआरनि सिङावल' नङा नन बिटिआरनि सिङावबो बर'फोरा गोबांहाय सैनांनायाव दङ नङा होमबा रायजोफोर दानिया गुबुन मोनसे बाथ्रायाव फैदो रायजोफोर बुङाबा जाया माने एफा एनै फंसे फंनै बुंनायनि गेजेरावबो दा माने किसुमानाहाय बाजायो किसुमाना गाज्रि मोनो आरो बबेबा बाथ्राफोरखौ बुंब्लाबो ओरैसो जायो जे गोजौआव खुदैखौ गारदावबा गावनियावनो सिरियो होननाय बाथ्राया बेबायदिबो जायो बबेबा बाथ्रायाव बुंबाबो दिगथार बुङाबाबो दिगथार होननाय बायदि आरोना दा मोनसे बाथ्रा आं नोंथांमोननिफ्राय कमेन्ट नागिरदों रायजोफोर आं बहुत मानसिफोरनियाव गोबां गेदेमा माने मिथिनाय एक्सपिरियेन्स गोनां आइडिया गोनां गेदेमाफोरनियावबो आं बेखौ एसे सोंनानै लाबाय जे एसेबां माने सरकाराहाय खरसा खालामनानै लाख क्रर थाखा खरसा खालामनानै मोनसे स्किमावहाय लाख खरसा खालामनानै बिथांमोना माबाखौ खामानिखौ मावो नङा होमबा जेनेबा नैबे स्क्रिन नुनाय मोनसे दालां 5 बोसोरानो जालाङाखै हमनानै ला 5 बोसोरानो जालाङाखै बिनि गेजेरावनो दालाङा माबा जाबाय डेस्ट्रय जाबाय थारमाने फुलि डेस्ट्रय जायाखै माने एसे मोनसे पार्टसाहाय माने एसे
खहा जाबाय माने जेराव पाब्लिकफोरा गारि मथर लांनो उसुबिदा जाबाय थांनाय दैज्लांनि अखायावहाय माने एसे अखाजों गब्लंबाय बायफ्लंबाय बिनिफ्राय बिखौहाय सोर बानायगोन गिदिर कुइसना बेसो रायजोफोर मिथिबायना बे जिहेतु एसे खहा जालांनाय एसे डिस्ट्रय जानाय जेराव गारि मथर थांनो हाला एफा एनै खरस एक दुइ लाख जुदि थाखा खरसा खालामोबोला बेयावहाय एसे थांनो सुबिदा जायो गारि मथर बारनो साइकेल बाइक बारनो एसे सुबिदा जायो बे खामानिखौ सोर मावगोन कुइसना बेसो मिथिबायना ना सरकारा मावगोन ना कन्ट्रेक्टरा मावगोन जायफोरा कन्ट्रेक्ट लानायमोन कन्ट्रेक्टारफोर बिसोर मावनांगोन ना सोर मावगोन बेखौ बे आंनि गिदिर कुइसन दे रायजोफोर आंहा एसेबां एक्सपिरियेन्स गैया आंहा नलेजबो गैया मिथिबायना रायजोफोर बेनिफ्राय किसुमान मानसिफोरनिफ्राय आङो सोंलुनानै आइडिया लानानै आं मोनदों जे मोनसे स्किम बा मोनसे कन्ट्रेक्टआवहाय कन्ट्रेक्टारफोरा मोनसे माबा थायो मा होनना बुङो एग्रिमेन्ट थायो 5 बोसोर बा 10 बोसोर बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट थायो दा अब्ला बे दालाङाहाय 5 बोसोरानो जायाखै अब्ला बे डेमेज जाबाय एसे खहा जाबाय एसे नस्थ' जाबाय गाज्रि जाबाय होमबा बेखौ सोर बानायनांगोन कन्ट्रेक्टार नङा होमबा रायजोफोर सिरि थाबाय थानायजों जेबो जाया रायजोफोर मिथिबायना ओरैनो खुगा सियालासिनो खुगाखौ मुथिना थाबाय थाबाला जेबो खामानि जाया दा बे दालाङाहाय नस्थ' जालांबाय बायफ्लंलांबाय जोङो टाउन बाजारफोराव बा जोङो कमिउनिकेसन खालामनो जोंहा प्रब्लेम जादों जोंनि प्रब्लेमखौ जोंनि उसुबिदाखौ जों फोरमायनांगोन नङा होमबा रायजोफोर रायजोआनो बिनि खामानिखौ मावनांगोन जोङो कन्ट्रेक्टारासो मावनांगोन होननानै जुदि जोङो थाबाय थायोब्ला बियो जेसेबांनो लावलाङो जेसेबांनो नस्थ'बो जालांबाय थागोन आरो बियो दा जुदि बेखौ रिपेयारिं खालामखायाबा बेसेबां गिदिर सरकारनिबो खहा जागोन आरो जोंनिबो बेसेबां प्रब्लेम जोंनिबो बेसेबां दुखु जारला जोङो सैनांगोन नङा होमबा रायजोफोर सरकारनियाव जोङो बुंनांगोन रायजोफोर मिथिबायना जोंहा बिब्दि दालां बिब्दि उसुबिदा जादों गारि मथर थांनो जोंहा प्रब्लेम जादों कमिउनिकेसन थाखाय जोंहा प्रब्लेम जादों जुदि जोङो सरकारनो जनायाब्ला मावगोन जागोन जानो खामानिया जाया जेसेबांबाबो बिदिनो थाबाय थागोन रायजोफोर मिथिबायना दा किसुमान मानसिफोरा बेसेबांखिनि बाथ्रायावबो गाज्रिसो मोनगोन मिथिबायना रायजोफोर बेसेबांखिनि बाथ्रा बुंनायावनो किसुमान मानसिफोरा गाज्रिसो मोनो माहानि इसेबां गोरोंलै माहानि इसेबां बुंनो गोरों बेबायदि बायदिसिना बाथ्रासो फैलायलांगोन मिथिबाय आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों रायजोफोर मिथिबायना जोंनियावहाय जेसेबां सरकारनि मानसिफोर जेसेबां नुब्लाबो मेगनजों नुब्लाबो बेखौ जेबो बुङा जेसेबां ससियेल मिडियानि मानसि जेसेबां निउस पर्टेलनि मानसिफोर फैब्लाबो बेखौ जेबो बुङा आजिखालि निउस पर्टेलनि मानसिफोरानो बायजाजोबनायसो नामाथाय बायदिसिनासो सानलायलाङोलै आं सैथिनोबो इसेबां देग गोबां सोरबा रावबो मिथियानो गैया मिथिबायना सोरबा सरकारनि मानसियानो जा सोरबा निउस पर्टेलनि मानसियानो जा मिथियानो गैया बेबायदि माबाफोरखौ समस्याफोरखौ लामा सामानि समस्या दालांनि समस्याफोरखौ मिथियै गैया बै निउस पर्टेलनि मानसिफोरा बहा थैना थादों बै एसामिस निउस हादराव माबा मोनसे जुन्थु मासे थैनायावबाथाय नंथारा जुन्थु मासे थैनायावबा ओरैबायदि माने थाबायनाबाबो थांनानै माबा खालामहैगोन आरोखि निउस बनायहैगोन बेबायदि खिन्थु लामा सामानि थाखाय जेबो बेलेग जाथिया बेलेग निउसफोराबो जेबो सिन्था खालामा मिथिबाय रायजो राजाफ्रा ओंखारनांगोन रायजो राजाफ्रा कमप्लेन खालामनांगोन मिथिबाय नङाबा जाया स' रायजोफोर बारा गोलाव खालामला भिडिअखौ आं दिनैनि भिडिअखौ बेसेबावनो दोनथ'बाय गोरोन्थिफोर जालांदोंबा बुंनायफोराव माबाफोर भुल जालांबायबा क्षमा खालामदो आरो कमेन्टआव फोरोंहरदो बिदि नङा बिदिसो जानांगौमोन होननानै थेंक इउ स' माच रायजोफोर जोबजासिम नायजानायनि थाखाय